10 বছরनि आगे मिनिस्टार सार बिकाश देबबर्मा ओ जागा पायंखे ओ जागा महाराज हांगा स्टेप खायमानि बाइसे बो हिंसा नायसे ओ जागा पायो आं चैलेंज खायरा ओ जों महाराज नसरना केबनो रया ओ जागा फायदे आं महाराज बाय मालायना आं सारसा मालायना नों बोबाय जुद्ध मारनाय जिनि बखानो सिबाय माने केबनो चारया ओ जागा केबनो चाररांया ओ जागा जोंनो अपमान खायमानि जोंनो दुख कष्ट माने महाराज आरो हांगा स्टार्ट खायमानि बोनो सारना केबनो रया जों केस खालायफानो बोनो जोंनो मासु बानाय आं बयथ' सावो जों 50-60 बोसोरनि तंखा आमासं ओ जागाव कास खालायमानि बायखे ताबक बको ओइ फायसा बो 10 बोसोर आगे जागा पायमानि जों आरो ता जिनि राबार बागान कायमानि 2010 बो बियां कुमाय तंग थुइदा तंग हा ताबक देबो सिसा 10 बोसोरनि आगे कुनु दिनो बिकाश देबबर्मा आ जागा पाया अब ऑफिस रंनो ऑफिस हालंनो बो रां बाय पाय मानसि अब रां बाय पायसेबो कागज पत्र खायो आं सायमानो जोंनो बाचारे फायदे नों ओ जागा जोंनो थानियो हांगा स्टार्ट खायमानि आ जागा जोंनो ताबो बिकाश देबबर्मा सेंना नाय दङ आ जागानो जोंनो बाचारे फायदे दखाना दो आंनि थानो फानो लाइट खुलुमना तबो आनो बाचारे फायदे ओ जागानो जुदि ना जों माया खायनि थाने आं याफानाय जों बेबस्था खालायनाय जों सालायै तफाना जोंनो सुबादे जों दिनै बाइबल लग ताबो खालाय दं बिब्रात दिनानै जों कुनु खालायनानै अब या सम्भावना गैया पुरा हास्टेनि दिनै मन्त्रि अकरा दिनै एडिसि ताई मिनिस्टार मोंट्रि मेस देबबर्मा सार बरकबो सार नबो जोंनो सुबादि ताई सार बिजय रांखर नबो जोंनो सुबादि आंनि बोतानि जागा आंनि जोंनि सम्पति कुमाय थांना नायखा गजाव थांना नायखा जों सायनाय आबो ताबफानो जोंनो चैतार बाजिनि बर' प्रचार खालाय दङ ओ जागानो तयै जोंनो बिसाय सुबादि जत मन्त्रि दंनाय जगदीश सार संदाव no pura saimana ani petani bumung bijoi rupini no jono chubasadi